नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय। जोङो उदालगुरि गरायमारि होननाय जायगायाव, गरामारा ना गरायमारि बिदि जायगायाव फैदों आरोना। आं बारा मिथिया। सानथामनि थाखाय मैया फार्स्ट नाइट थांबाय, दिनै सेकेन्ड नाइट जोंना। जों सानाव ओरैनो थायो नालाय। ओमफ्राय आगैनि न'आ रौता सिमलिगुरियावसो, गोजान जायो। थेवबाबो बे माने गावनि एरिया फैबाय नालाय थांनो लुगैदों आरो गावनि खायसे नाङि ड्रेसफोरखौ न'आव गारबोनोसै आरो कम्बल सम्बल लायना थांनो लोगो लाबाय आंखौ। आं दा आंजों थाफाखायो नालाय आं थांफानोसै बेजों, हारसिं थिनहरनो हायाना। आगै सिंगारानाव थांगोन दिनै। बेनिफ्राय जोङो आफा बेखौ फन खालामबाय, पारमिसन लाखाबाय। आरो बे दिनै फार्स्ट मासनि, सेप्तेम्बर मासनि दरमाहाबो लासिगोन। दरमाहाखौ लानानै न'आव थांसिगोन आरो बिसोरनि न'आ रौता सिमलिगुरि। जों दा गरायमारि होननाय जायगानि, गरायमारि ना गरायमारि आं बारा मिथिलाय लांला दै। बेनिफ्राय सजानायनि जायगानिफ्राय बेसेबा गोजान आरो जों दा दांदुफुर होननाय दोनदों आरो गोजान जायो। बेटारि रिक्सा लिंहरखाबाय, ओमफ्राय बेटारि रिक्साजों थांसै आरो बे सकसिम। बे सकनिफ्राय जोङो गारिजों थांसै, आब'खौ लोगो हमनानै फैसा लानानै थांसै आरो। नोंथांमोना नायलांबाय थादो, आगैमोननि न'खौ आं दिनै दिन्थिलांसै आरोना। आङो थानाय आगैमोनजों आब' थाग्रा रुम मोनबाय आरोना। औ, दरमाहा लादों आगैया, लानानै थांसै आरो जों माबाया। हाय अनजालि, दोनहरनांसै औ। मानि सोमोन्दै बेसां सानना खिथियो आइया। फार्स्ट दरमाहा लादों बियो। गिबि गिबि खामायनाय बे आइराखि थियेटाराव मेथाइ रोजाबनानै सिंगार हिसाबै। फैसा बुजायदों। सिंगारथ' नङा, सिंगारजो हिसाबै। दरमाहा लानानै थांसै आरो जोंखौ दोननाय दांदुफुरनिफ्राय जों दा गरायमारि ना गरायमारि थांगासिनो आरोना। बेनिफ्राय जों दा रौता थांसै आगैमोननाव। जि मावखायो। फैसा लाबाय, दानिया जों रौता सिमलगुरि थांनोसै गारि गाखोनानै। टाउनसिम बेटारि गारि लाबावबाय। बेनिफ्राय टाउननिफ्राय जों माथो थांगोन? अट'जों, अट' लाना थांसै। रौता थांनो नागिरदों जोङो। ओरै दा उदालगुरि टाउन मोनबाय आरोना। उदालगुरिनिफ्राय रौतानि गारि गाखोलांनोसै जोङो। मोजां जाबाय, गोदोरथार जाबाय उदालगुरि टाउना। थाना मोजां नाङो ना? मोजां मोनदों आं जायगाखौ। रौता टाउन मोनबाय नै। जोङो उदालगुरिनिफ्राय अट'जों फैबाय। दा आगै लानोसै, थांबाय थानोसै आरो। आरो इनिफ्राय जोङो बेटारि गारि गाखोबावनांगोन ना? जों आगैमोना मोनफैबाय। फैबाय थानायखौ लायासै, लामायाबो गाज्रि नालाय, जि मावो मबाइलाहाय। मोनफैनानै जों दा साहा लोंखांबाय, ओंखाम जानोसै, जाखांनानै थांनोसै। मोनायाव सदं नालाय आथुर जाबाय, रेस्टथ' मोनखाला, थांनानै स' खालामहैनोसै आरो। बे मा मैगंमोन मादै? लाइ भाजा, अमा बेदर ड्राइ फुरा जोंनि लुगैनाय बायदि। ओमफ्राय अनला, लकेल दाउ, दाउदै जानोसै दाना। थ' दिनैनि भिडिअखौ एसेयावनो लाखिनोसै, आं जानोसै आरोना, जानानै थांनोसै। बाय बाय।